रावजों आंखौ सावदों मामा आंखौ सावदों आंखौ लांफादो इसा प्लिज आंखौ निमाहा होदो बे खनसेखौल' चान्स होदो इसा निमाहा होदो प्लिज खनसेखौल' इसा मानसिफोर दङ ना गैया एथ'ग्राब गाबज्रिब्लाबो मानो रावबो सेङा हा आयै खबर गैया हरखाब बिदि नोङो नुजाफैबाय हाब आयै नों खबर हरनानै फैब्लानो जायोना आं नोंखौ लायनो थांगौमोन नङा जेबो नंला दे जावैसो जों मोजाङैनो सफैबाय आरो आं हारसिंल' नङा आंजों लोगोसे नोंनि नोंहाव सानैयाबो फैफादों नंगौना आयै हाबाब फै आं जोबोद मोजां मोनबाय नोंसोरखौ नुनानै मासे थगायसुलारोन बेलाय हाबाब आंखौ एथ'ग्राब नासयनानै दिनै आंनि आइनि सिगाङाव मानो एसेबां सादु खिन्थिखो बियो आंलाय दा मा खालामनो गासै खोथाखौ आइनो खोन्थानांगौ जाखो ना खोथाखौ सिखोमानानै लानांगौ जाखो हे गसाइ आं बबे लामाथिं थाबायबावनो बबे लामाथिं थाबायोब्ला आं अरायसम दुखु जानांनाय नंला अरायसम सुखुखौ मोनगोन बेबायदि लामाथिं आंखौ नोङो दैदेनदो नोङो आंनो लामा दिन्थिदो गसाइ जावैसो मिटिंआव आं खोथा होनाय बायदि आं दिनै नोंसोरनो मोननैसो जिनिस लानानै फैबाय बिदिब्ला मामाया आंनि खोथाखौ मानियासै बियो लानानै फैमारबायसो आंनि बिमायाबो आंनि खोथाखौ मानियालासे दिनै बे मोसौ सानैनो होफैमारबाय आंनि बुंनायखौबो मानिमारासै मा होनखो नों बिखुनजो आइ नों सम्पति लानानै फैबाय औ जावैसो थां नोंनि नोंहाव सानैजों माल माथाफोरखौ गारिनिफ्राय दिरुननायाव सहाय हैथां जागोन नै आं थांनोसैबो नाथाय जावैसो इसा फिसाजोआलाय आं बेखौ जोबोद नायनो हांखुर जाथारबाय आयौ फैदो हाबाब मा बिजामादैहाय बेलाय सम्पतिनि थाखाय एथ'ग्राब फाग्ला मालाल' सफैगोन सम्पतिया बेखौल' नेनानै दङमोन ना माथो आं बुंनाय लोगो लोगो खारलांगुलायबाय आंनि सोंनायनि फिननायखौबो होबावासै मामा नों मानो आंनि खोथाखौ मानियासै इसा फिसा हिन्जाव मामा नों आंखौ फिसा हिन्जाव होननानै खुगायावल' बुंखो ना गोरबोजों बुंखो मानो आइ आं नोंखौ गोरबोजोंनो बुंदों मानो बिदि सोंखो नों आंनि खोथाखौ मानियोमोनब्ला आं एसे गोजोननाय मोनगौमोन आयै आं मा खालामनो फिसा गासैखौबो नोंनि नामाव लाबोनो होननानै बायखाजोबखांनायनि उनाव आं बेखौलाय मा खालामबावनो होफैयाब्ला जियानो जाया नोंल' गोजोरै थाथों होननानै आं लाबोबाय आइ नोंनि खोथाखौ मानियासै निमाहा होदो फिसा निमाहा होनानै गासैबो सान्थि जायोमोनब्ला आं निमाहा होगौमोन मामा बिसोर मोसौ सानैनो नों गावनि बेसेन गोसा थैजों मावनाय सम्पतिखौ लाबोनानै नों जोबोद लकसान खालामबाय बायदि मोनबाय आङो मामा नों मानो लाफिनखो हायोब्ला नों दानो थांफिनदो जेसेबां लाबोदो गासैखौबो लानानै थांफिनदो आइ फिसा मानो बिदि खोथा बुंदों नों गोजोनै दङ ना गोजोनै बोरै थानो मामा बिमा बिफानि अनगा सोरथो जोथोन लायो बिमा बिफा बायदि रावबो गैया बे बुहुमाव बिमा बिफा अननाय बायदि रावबो अननाय होआ मामा आइ नों मा जामारदों नों माबोरै दंमारो खोन्था आइ खोन्था मामा आं बुंहैसेयावबो नों मानो लाबोखो मामा नों दाबो थां गारिखौ लानानै थांफिनदो बेयाव जेबो दादोन आं बेयाव मोजां मोनब्ला मानो आं सिरि खारखोमालांनानै नोंखौ बुंहैगौमोन मामा जेबो दाहर होननानै नाथाय नोंथ' आंनि खोथाखौ एसेबो सानासै नों मानो लाबोखो आइ आं नोंखौ जोबोद दुखुआव दङ बायदि मोनबाय आइ उथिलाय आयौ फिसा मा जादों जेबो जायाखै मानो जेबो जायाखै नों गसंनाय लोगो लोगो मानो आइदै होननानै बुंखो फिसा मा जादों बुं जेबो जायाखै मामा थौ सिङाव जिरायहैनि थौ
आरे मा जादों इसा मा नोंखौलाय रोना बुबावदों ना माथो मामा आंनि आथिङाव नाय आयु नोंनि बे आथिं थालायालाय मा जाखो मानो गासै आथिं थालायालाय थिफुजोबखो मामा रोना आंखौ दंफाङाव खासथाबनानै आंनि आथिंखौ सावहोदों मा होनखो नों औ मामा आं थाबायनोनो हाया आंनि आथिंखौ रोना सावदों बिमायंजों गावजों लोगो नांनानै सावदों मामा आं थाबायनोनो हायाब्लाबो बिसोरो आंखौ जोबोद खामानि मावहोदों मामा आं सहायनो हाला नों आंखौ अनोब्ला आंखौ लानानै थांफादो दिनै न'आव आयै फिसा हिन्जाव नोंखौ आंनो दिनैसिम रायफेरा बुफेरा खांबोबाय दिनै रोनासो नोंखौ अराव सावदों नाथाय मानो आइ मानो जानो सम्पतिनि खोथायाव मामा आं बे न'आव खारखोमा लांनानै नोंसोरनो खोन्थाहैदोंमोन सम्पति दाहै होननानै बे खोथाखौनो लानानै बिसोरो आंखौ सावदों मामा बिसोरो सम्पतिनि थाखायल'सो दिनै आंखौ मानसि खालामनानै दङ सम्पति मोनखांब्लाबो बिसोरो आंखौ मानसि खालामनाय नङा बिसोरो गुबुन प्लानिं खालामगासिनो बेनिखायनो आंखौ नोङो दानो लानानै थौदो आरो नोंसोर जि लाबोदों गासैखौबो लानानै थौ बेयाव मुंबो दागालां इसा फै आंजों फै जावैसो दे माखौ नायबाय थाखो गारिनिफ्राय दिरुनदो बुस्थुफोरा आफा थारैनो दिनै एथ'ग्राब मोजां बुस्थुफोरा आंनि न'आव सफैमारबाय फोथायनोनो हायाखै आं दाबो बेखौनो मोननो नों हांखुर जानानै दङमोन दा मोनफैबाय दालाय मानोथो फोथायनो हायाखै बाद होदो गासैबो डायलगफोरा गारियाव गाखोफै आरो बुस्थुफोरा हानफै खबरदार आंनि न'निफ्राय फैनाय जिनिसफोरखौ आंनि खोथा नङाब्ला रावबो दादां सोरांसै बिजामादैनि न'आव सफैनानैसो नों दिनै बेफोर खोथाखौ मानो बुंखो औ नोंसोर जेबो मिन्थिया उनाव मिन्थिगोन नोंसोरो आं खालि बुङो अलम्बार आरो देरहा गारिनिफ्राय जेबो बुस्थु देरनो नाङा आरो थौ गारिखौ दानो सालायफिनदो हाब माथो जाखो मा खोथा बुंनाय जाखो बेलाय औ बाबा रोना मोजां मानसि नङा बियो आंखौ अराव सावदों मा होनखो नों इसा मा होनखो खोनाबाय बिफा आंनि फिसाजोआ मा होनदों आंनि फिसाजोनि खुगानि रावखौ खोनानानैबो नोंसोर मानो दाबो दलदैनो रोङो फिरन सम्पतिनि थाखाय नों आंखौ दिनै मा खालामदों मा खालामा नों आंखौ न'आव दोनहैनो थाखाय नों गासैबो आंनि गाननाय जोमनाय जिखौ बेगाव सोजोबनानै नों आंखौ न'आव दोनहैनो नागिरदोंमोन ना दा आंनि न'निफ्राय माल माथा सफैनायखायनो नों बेसेबांबा गोदै जादों नङा होनसै दालाय मानो सिरि आंनि बिमा बिफा गैयि समाव सम्पति मोनफैयै सिगां आंखौ दोखो नासयनाया आंखौ न' दोनहैनो नागिरनाया दा मानो सिरि बेबायदि होननानै मोनथिमोनब्ला जों फैयानोमोन अलम्बार नों सिमां नुनाया सैथो नों बुंदोंमोन ना एसाखौ सावनाय सिमां नुदों होननाया नंमारगौ पाप्पिफोरा आंनि फिसाजोखौ ना गोरान बायदि सावदों बिसोरो मामा आं बिसोरनि नोजोराव आरो बिसोरनि बे हायाव 1 मिनिटबो थानो गोसो गैला आं थानो हाला थौदो मामा गोख्रैनो आंखौ लानानै थौदो सोरांस्रि फिसाजोआ गारियाव थिखोदो अलम्बार बै आलमारिया गारियाव थिखो थौदो गारिखौ फिदिंफिनदो